बय जारे बय नै गथ'आ नै बे हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव मारकाटानिफ्राय फैनानै नै आरो खारलायनो जालायसिगोन दिनै प्रेक्टिसाव थांलायनोसै आरो दा लामायाव दसे जना दोङो बासजों थाबायनो गारियाबो दोङो थांगोन ना थाङाबा दिनै सगा नुहुरखायो जोंनिया लामा खाथियावनो दसे जना दोङो जों नै सासेयाबो नै मबाइल थुगासिनो मालाय जग्रायाबो जि मोजांखा थान्दानो आराम फाख्रि दंफां सिङाव थांगासिनो सान्दुं गोसा थिं थिं दिनै हाथाय दङ आरो आमुलपुर सफैबाय जोङो बे रियासल लानाय जायगाया सफैबाय जोङो इनि हल सिङाव फैनो गोनां जाबाय ओमफ्राय माबा जाबाय वार्कशप जादों आरो फिसाफोरनिया जों आरो दाख्लै पुतला बानायनाय ट्रेनिङाव थांबायना जों वार्कशपखौ मोनाखै जों फराया लायाखै रावबो गासिबो दङ एस्राखा नै मोसानो नै गथ'आ नैबे गथ'आ हौवासो आरो बेबो डान्स मोसायो आरो मामि कपि होननाय मोसानो रोंगौ जि मोजां मोसानो आं खेराइ मोसानायखौ मिथिया देसन डान्स मोसानायाव बिराद मोजां मोसानो रोंगौ आरो नैबे नैबे बयसो आरो बय नै गथ'आ नैबे बयसो आरो मालाय देलायलायदो दं गोजा गोजा खावलायावबो सिगां जमा जाबायजोब्बाय नोंसोर खानि आइथिंआनो भुल जाबाय इसोर खोनायना माबायाबो रोंहांबाय दे मोजां जादों दे माइनाव लाय ब्लाउसआ इयाव मोननाया जा खख'आव इबो मोसादो जां गोबां खख'आव मा जादो इयो मोसानायाव बिखा गावलालाया सुक्ति जाबाय ओमफ्राय नै फैला माहाजोना थास' बिबार खादो थास' बिबारनियाव दोंसे थास' बिबार थांनोसै जोङो थांनो ओंखारबाय गोलोमजोब्बाय नै मोनालायबाय आरो न' सफैबाय भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय लोगोफोर